बिथांमोननि समाव बिथांमोननि लिडारा जौ लोंनानै डिसिसन लायोमोन। जोंनि लिडारफ्रा गाइखेर आरो फिथाइ सामथाइ जानानैसो डिसिसन लायो। बोसोरब्रैयाव जोङो 1200 किल'मिटार ब्लेक टपिं मावबाय। बिथांमोननि BPFनि दैदेनगिरिफ्रा होनदों जोंनि मावखानाय लामाजोंसो बिसोरो थाबायदों। खामानिखौ जुदि बिसोर मावखानानै गालांजोब्बायमोनब्ला 1200 किल'मिटारखौ जों खोनांनाय नङामोन। आरो दिनै जे जों आखाइनि हाबाफारिखौ लादों, बे आखाइनि हाबाफारिखौबो जोङो लानो गोनां बायध' जायामोन। ओरैनो लामाल' नङा, जोंनि गभर्नमेन्टआ आरो जोंनि पार्टिया हाइकमान्डनि बिथोन बायदियै आखाइनि हाबाफारिखौ थांनाय सानथामनिफ्राय जोङो लागासिनो दङ। दिनै खुंग्रिं प्राइमारिनि सिङावहाय जोङो आखाइनि खामानिखौ मावदों। खुंग्रिं प्राइमारिनि गेजेराव जेसेबां मानि लामाफोर दङ, बिनियाव बयनिख्रुइ गाज्रिसिन लामाखौ जोङो दोंब्रै खोनाय जागोन आखाइनि हाबानि खामानिखौ। दाखालि साननैयाव जोङो आस्राबारि प्राइमारिखौ फोजोबबाय। गुबुन गुबुन प्राइमारिफ्रा जोबबोगासिनो दङ। बिदिनो जोबलांबाय थागोन। 10-12 दिननि गेजेराव जोंनि आखाइनि हाबानि खामानिखौ जों फोजोबगोन। गासिबो प्राइमारियावनो मावजोबगोन। जि जायगायाव भेरि इम्परटेन्ट बेखौ जों सिलेक्ट खालामनानै मोनसे प्राइमारियाव जों दोंब्रै खरि मावनायनि हाबाफारि लागोन। बेनि अनगायैबो गुबुन आखाइनि हाबाफारिफोर जिखुनु आखाइनि हाबा, जोंनि समाजा जोंनि पार्टिखौ मा मावजानो लुबैयो, बे खामानिखौनो जों आखाइनि हाबाफारि हिसाबै लानाय जादों। सार, BJPआ नोंथांमोनखौ खामानि मावनायनि सुजुग होआखै होनदों सार बिराम नार्जारि बिथाङा। बियो बिथांनि राव। मानोना BJP हिसाबै जोङो जुदि मानव गेदेर नखर मन्त्रि जोंनि अमित शाह बिथां, मानव गेदेर गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथां, जोंनि आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोना बर' हारिखौ ओरैबायदि आसिरबाद होदों। बिथांमोना बेवहाय मालाबाबो हस्तक्षेप खालामाखै। मोनसे खोन्थाया बेनो, एलायन्स थानानै खामानि मावनायावहाय जोङो एलायन्स पार्टि हिसाबै आन्डारस्टेन्डिंआव मावखायो। बे एलायन्सनि मोनसे धोरोमखा। बेखौ लानानै रायजो राजानि सिगाङाव सोरबा अप'जिसननि मानसिफ्रा हयथ' राजखान्थि मुलाम्फानि थाखाय माबा मोनसे बुंनो हागौ। बेखौ जोङो एसेबां गोरोस गोग्लैयाखै। जोङो जा खामानि मावदों, नोंथाङा साननानै नाय, बे बोसोरब्रैयाव जोङो 1200 किल'मिटार ब्लेक टपिं मावबाय। बिथांमोननि BPFनि दैदेनगिरिफ्रा होनदों जोंनि मावखानाय लामाजोंसो बिसोरो थाबायदों। खामानिखौ जुदि बिसोर मावखानानै गालांजोब्बायमोनब्ला 1200 किल'मिटारखौ जों खोनांनाय नङामोन। आरो दिनै जे जों आखाइनि हाबाफारिखौ लादों, बे आखाइनि हाबाफारिखौबो जोङो लानो गोनां बायध' जायामोन। गतिके बे आखाइनि हाबाफारिया 40टा समस्तियाव जाजोबलांगोन। जोंहा फोथायनाय दं जोंनि सरकारनि दिनाव। बेनि अनगायैबो हा-हुनि जेंना, 2,20,000 न'खरनो जोङो हा-हुनि जेंनाखौ फोजोबनो हाबाय। 2,20,000। 15 बोसोराव हाग्रामा बिथाङा मात्र 17 बोसोराव मात्र 15,000 न'खरनोल' हानि जेंनाखौ सुफुंनो हादोंमोन। 17 बोसोर, ओमफ्राय जोङो बोसोरब्रै जाजोबबावाखै, बेवहाय जों 2,20,000 फोजोबनो हाबाय। गतिके जोंनि आरो बिथांमोननि मावनायनि गेजेराव बिराद फारागथि दङ। बिथांमोननि समाव बिथांमोननि लिडारा जौ लोंनानै डिसिसन लायोमोन। जोंनि लिडारफ्रा गाइखेर आरो फिथाइ सामथाइ जानानैसो डिसिसन लायो। सार, उफ्रा बिसायख'थिनि उफ्रा बिसायख'थियावहा बावैसोनो स्टेट गभर्नमेन्ट इलेक्सन कमिसनारा डिक्लेयार होनाय लोगो लोगोनो जोंनिफ्रायबो डिक्लेयार जागोन। गतिके खोब खम समनि गेजेरावनो बेयो डिक्लेरेसन जानो हागौ।